¿Qué es lo que es hoy azul? लोगोफोरनि गामियाव मोसानो फैदों गामिनि गासै रायजोआनो नोंथांमोना नायदो एसां रंजादो मोसादो नोंथांमोनखौ देखायनो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो लोगोफोर नै 오, 막 무하티 사리알리. 네.
बढ़िया जी हाँ कुछ नहीं kita nih ke WC Saya apa pada betul ni? Saya apa pada betul ni? Saya nak pergi ke mana? Saya nak pergi ke mana?